Hello and welcome back. गासिबो मोजाङै दंना? दिनै जोङो माने दाखालि मामोन बे chapter Let's Write a Story होननायखौ लादोंमोन ना? बेनि जोङो 62 पेजनिफ्राय 65 सिम जों कमप्लीट खालामबाय. बेनि उनाव नेक्स्ट 66 पेज बेखौ जों दिनै नायगोन. बेयाव मोनसे खन्थाइ होनाय दङ. बे खन्थाइखौ जोङो गावनि बिमानि रावाव डिसकास खालामगोन. डिसकास खालामनायनि सिगां जायफ्रा माने अनलाइन गैया बिसोरो अनलाइन फैबाय थाथोंसै आरो जायफ्रा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना माने आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना हो आरो लाइक बेनिफ्राय साजेसन होनो गोसो दंब्ला चाट बा कमेन्ट बक्सआव थांनानै नोंसिनि बेसेन गोसा साजेसनखौ होनो हायो. बेखौ रिक्वेस्ट खालामहरनाय जाबाय. अब्ला जोङो माने नैबे सामवान होननाय जोंहा मोनसे खन्थाइ दङ. बे खन्थाइखौ माने वाल्टार डि ला मेर बे खन्थाइगिरिया लिरदों. बिथाङा इंलेन्डनिमोन. बे वाल्टार डि ला मेर होननाया बे सामवान खन्थाइखौ लिरदों. अब्ला जों लेखायाव नायदिनि. जों बे समाव लाइन बाय लाइन थांनि लाइन जोङो लाइनसे सिरि मोनसे आं नोंसोरखौ फोरोंनो नाजागोन. लेट्स रिसाइट द पएम होनना लिरदोंना बेयाव जोङो बेखौ फरायनांगौ रोजाबनांगौ होनना बुंदों. Someone came knocking at my wee small door. Someone came knocking. I am sure. I listened. I opened. I looked to left and right. But not there was a stirring. In the still, dark night, only the busy beetle tapping in the wall. Only from the forest, the screech owl's call. Only the cricket whistling while the dewdrops fall. So I know not who can be knocking at all. गाहायाव दङ खन्थाइगिरिनि मुं वाल्टार डि ला मेर. अब्ला बेयाव मा बुंदों बेखौ बुंनायनि सिगां जोङो नैबे गाहायाव गोदान सोदोबफोर दङ बेखौ मोनथिना लाबा जोंहा बुजिनायाव मोजां जागोन आरो. Let's see what the words below mean. बे गाहायनि सोदोबफ्रा मा बुंदों जों बेखौ नायग्रोनि. We WEE बेयाव माने WE बाला जों होननाय जायो नाथाय WEE दङ होननानै बेयाव जोङो बेयो मा जादों WEE नि ओंथिया जाहैबाय very small in size माने फिसा जिनिस आरोना. very small नोगोद फिसा जिनिस. नटआ नाथिंखौ होनदों माने NOT होननानै बुंब्लाबो जोङो जेबो गैया होननानै बुजियो. बेयाव NOUGHT होनदों बे माने नटआनो जादों. बेनि मिनिङा नाथिं जागोन. नाथिं माने जेबो गैयैखौ बुंदों. बेनिफ्राय स्टिरिं STIRRING स्टिरिं माने मा होननायखौ जादों जोंहा गारियाव स्टिरिं थायोना
गारि सालायो बेखौ मुभिं माने खारनाय बा मावनाय बेखौ स्टारिं बुङो बिटलआ जाहैबाय एन इनसेक्ट मोनसे एम्फौनि मुं बिटल BEETLE बिटलआ मासे एम्फौनि मुं बे एम्फौखौ आङो इमेज बा पिक्चाराव देखायगासिनो दङ एसे उनावहाय स्क्रीच होननानै बुंदों SCREECH स्क्रीच होननाया माने जायो a loud unpleasant sound माने खरा मोनसे माने साउन्ड माने अनप्लेजेन्ट माने खोनासंनो समाय माने दावराव दावसि ना बेबायदि मोनसे साउन्डखौ बुंदों क्रिकेटआ माखौ होनो क्रिकेटआ जाहैबाय जोंहा क्रिकेटआ मोननै दङ क्रिकेटआ मोनसे जाहैबाय खेला क्रिकेट जेखौ जों गेलेयो बेनिफ्राय नैबे खन्थाइयाव जोंहा बेखौ बुङाखै खन्थाइयाव जोंहा माखौ बुंदों a small jumping insect that makes a loud sound माने मोनसे रोखोमनि फिसा इनसेक्ट एम्फौ होनदों माने जाया खरानो गाबो क्रिकेट बेबायदि एम्फौ माने बेखौ फंसे रावाव जोङो मा होनो खुसिंग्रा होनना बुङोना खुसिंग्राखौ इंलिसाव क्रिकेट होनना बुङो बेनिफ्राय नैबे whistling होननाया मा जाखो whistling making a musical tune with lips माने गावनि गुस्थिजों माने गान खननाय बा मेथाइ खननाय बेखौ जोङो मुसुरनाय होननानैबो बुङो बेनिफ्राय dew माने मा जाखो a very small drop of water that falls on the ground निहरखौ जोङो dew होननानै बुङोना very small drop of water दै गोग्लैनाय खफ' गोग्लैनायखौ जोङो मा होनो जे ग्राउन्डआव गोग्लैयो हायाव गोग्लैयो बेखौ जोङो dew होननानै बुङो दानिया जोङो लाइन बाय लाइन नायदिनि someone होननाया माने सोरबा होननाय जादों आरोना सोरबानो someone came knocking सोरबा फैदों knocking माने दरजायाव बुफैनाय सोरबा फैनानै दरजायाव बुफैदों होननानै बुंदों at we small door माने very small in size होनना बुंदोंमोन ना दहाय we खौ माने बे फिसा दरजायाव फैनानै सोरबा दरजाखौ नक खालामफैदों बा बुफैदों someone came knocking बेखौनो खनसे बुंबावदों सोरबा फैदों होननानै I am sure आङो माने खोनाथारदों होनना बुंदों आरो बिराद sure बियो sure I listen आं खोनासंबाय होननानै बुंदों बेयाव I listened माने I opened माने बियो फैबाय दरखौ खेवनानै नायबाय I looked to leftआव नायबाय सिगां ओंखारनानै लेफ्ट माने जोंहा आगसिखौ बुङो आगसिथिंजाय नायबाय बेनि उनाव right आगदाथिंजाय नायबाय but not there was a stirring नायब्लाबो नाथाय बेयाव जेबो सोमावनाय बा मावग्लुंनाय बा खारनाय जेबो गैया होननानै खन्थाइगिरिया बुंदों in the still dark night still माने सिरिबांखौ जोङो still होननानै बुङो dark माने जाहैबाय खोमसि night माने जाहैबाय हर सिरि खोमसि हराव निजोम हराव only the busy beetle बे मासे एम्फौआसो माने busy माने बेस्थ'खौ जोङो बुङो busy माने फैनानै बियो बिरगासिनो दङ tapping in the wall tapping माने वालाव जोंहा इन्जुराव नांनानै माने गोग्लैनानै आरो बिरखोफिनलायनानै माने वालाव खनले नांनायखौ जोङो tapping होननानै बुंदों बे एम्फौआ माने गोग्लैलाय बिरलाय जाबाय थादों नालाय बेखायनो बेखौ वालाव नांदों होनना बुंदों only from the forest मा होनदों only from the forest the owls crow फरेस्टआ दाख्लै जों मोनदोंमोन नैबे टाइगार आरो डियारनि सल'आव फरेस्ट माने हाग्रामाखौ बुंदों हाग्राबारियाव माने मासे स्क्रीचआ a loud unpleasant sound होनना बुंदोंमोन ना स्क्रीचआ
खोनासंथावै खोनासंनो सुखुयै खरा गाबनायखौ बुंदों दाय फुदायना आउल फेसाया गाबगासिनो दङ फेसा गाबगासिनो दं फेसानि गाबनायखौसो खोनाफैदों फेसानि गाबनायखौ जों खोनासंथावै खोनायोना बेखौसो खन्थाइगिरिया खोनाफैबायनो बेनिफ्राय मा खोनाबावखोनो only the cricket whistling खुसिंग्रानि गाबनाय मुसुरनाय बेखौसो खोनाबायनो दरजायाव रावखौबो नुवासै दराव while the dewdrops fall बेनिफ्राय मोनसे जिनिस खोनाबावबाय बे निहिरदैनि गोग्लैनाय बे माबा मोनायाव हेमखोबनानै गोग्लैनाय बे dewdropsखौ बियो खोनाबाय so I know not आं रावखौबो मिन्थिया सोर बे दरखौ बुखो होननानै बुंदों who can be knocking at all सोर बे दरजाखौ बुनानै खारखो आं जेबो मिन्थियासै होमबा जों खान्दाय जोङो बेखौ बुंनो हायो माने सोरखौबा फैनाय खोनादोंमोन खन्थाइगिरिया बाहेरायाव नायहैबाय दरजा खेवनानै रावखौबो नुवाखसै बियो मा खोनाखो माने मासे बिटल मासे एम्फौ बिरगासिनो दङ वालाव नांनानै सिरिफिनगासिनो दङ इन्जुराव नांनानै बेनिफ्राय बियो फेसानि गाबनाय खोनादों बेनिफ्राय निहिरदैनि गोग्लैनाय बेनिफ्राय खुसिंग्रानि गाबनाय बेखौल' खोनादों ओमफ्राय रावखौबो बियो नुवाखसै बेखौनो बुंनो सानदों बेखौ जोङो फरायनानै नायनांगोन बे गोदान सोदोबखौ दहायनो आं खोन्थालांखाबाय दा जों हरै फैदो ओरै एक्टिभिटिसखौ जों नायनो एक्टिभिटिसआव मा दङ choose the correct answer and complete the sentences होनना बुंदों माने बेयाव सैथो सोदोबखौ सायख'नानै बे लांदां जायगायाव मा जागोन बेखौ देखायनांगौ स्मल बिग दङ बेयाव मोननै दा जोङो बेयाव मा लिरनाय दं बेखौ नायग्रोबासो बे स्मल बिगआ अबे मोनसेया जागोन बेखौ जों मिथिगोन ना बेखायनो जों बेखौ फरायनोसै someone came knocking at a small door ना big door खन्थाइयाव जोंहा दरा गिदिर ना फिसामोनलाय खन्थाइयाव जोंहा दङ नै मा होननानै दङ someone came knocking at my wee small door होनना बुङो small door होननानै बुंनाय दङ बेखायनो बेयाव फिना मा जागोन नैबे स्मला जागोन बे स्मला जायोबा जों बेयाव स्मलखौ लिरनांसिगोन ना SMALL बेनिफ्राय बि नाम्बारखौ नायदो the poet looked out in the still मा होनदों the poet looked out in the still बेयाव लांदां night खन्थाइगिरिया मोनायाव निजोम हराव स्टिल माने निजोम आरो मा मोननो हरा गोजों हर ना गोसोम माने खोमसि हर जोंहा खोमसियासो जागोन बेयाव खोमसि DARK dark बेनिफ्राय जोङो नेक्स्ट नाम्बारखौ नायनोसै only the lazy ना busy जागोन बेयाव जोङो बेखौ नाय beetle was tapping in the well माने मा होनदों only the busy जागोन माने बेस्थ थारमोन नैबे एम्फौआ बे एम्फौनि बिरलाय गोग्लैलायखौसो जोङो खोनादोंमोन वालाव इन्जुराव नांनानै गोग्लैफिननायखौ the poet listened and closed the door ना open the door जागोन खन्थाइगिरिया मायाबा गाबनाय खोनानानै सोरबा फैनाय बायदि मोननानै बे दरखौ खेवदोंमोन ना फांदोंमोन बे खेवदोंमोन opened बे open जागोन नै नम्बराव work in pairs होननानै बुंदों माने सानै जानानै जोङो someone खन्थाइखौ खनसे आवरायनांगौनो सानैजों बेखौ होनदों read the point someone once again work in pairs दानिया मा खालामनांगौनो find the words which tell us about sounds sound माने रिंसारथि जायखिजाया गाबनाय बा मेथाइ खननाय गान खननाय जायखिजाया साउन्ड माने जाहैबाय जोंहा रिंसारथि जानाय बा गाबनाय बायदिसिना बेफोरबायदि सोदोबखौ जोङो मा खालामनांगौनो नागिरनांगौ जाहैबाय खन्थाइयाव tell your partner नोंनि लोगोनो नोङो खोन्थानांगोन ओमफ्राय write them down बेखौ लिरनांगौ नैबे गाबनायनि सोदोब नैबेबो आवाज जायो नैबेबो साउन्ड फैयो होननानै नैबे जागोन नामा होननानै one is done for you tappingखौ होखाबाय tapping माने नैबे वालाव टाच नांनानै वालाव बे साउन्ड जागोन बे मोनसे tappingनि ओरै टक नाङोना बे मोनसे tapping बेयाव साउन्डनि खोथा फैयो दा जोंहा बे खन्थाइयाव नायनोसै मा साउन्डनि खोथा फैयो someone came knocking बेयावथ' गैया at my wee small door बेयाव गैया someone came knocking
नै नकिंआ नैबे नकिंआ साउन्ड जायो जोंहा टक टक बुयोब्ला जोंहा साउन्ड जायोना बे नकिंआ मोनसे जागोन जोङो बेयाव माबा लिरनो हागोन नैबेखौ नोंसोर खाथायाव लिरदो आं नैबेयाव लिरनोसै ना नकिं मोनसे दङ जोंहा KNOCKING नकिं बेयाव साउन्ड फैयो बेयाव दरजाया ठक ठक गाबो नालाय बेयाव साउन्ड फैयो रिंसारथि जायो बेनिफ्राय I listened I opened दरजा खेवबाय I looked to left and right but not there was a stirring in the still dark night only the busy battle tapping जोंहा दंखायो बेखौ होखाबाय only from the forest the screw owls call होननायावबो जों कल खालामनायावबो साउन्ड जायो कल माने गाबज्रिनायावबो जोंहा साउन्ड जायो CALL कल माने फन कल खालामनाय बा सोरखौबा गाबज्रिहरनाय सोरखौबा लिंहरनाय बेखौनो कल होननानै बुङो बेनिफ्राय only the cricket whistling माने मुसुरनाय बेयावबो जोंहा साउन्ड जायो whistling बानामखौ लिरनोसै WHISTLING whistling बेनिफ्राय जोंहा while the dewdropsआव थप होननानै गाबोना सिरिबा निहिर बेबो जोंहा साउन्ड जायो dewdrops DROPS dewdrops बेनिफ्राय so I know not who can be knockingखौ जों होखाबाय at all बेयाव गैला जोंहा गासै बेसे मोनखो tapping मोनबाय knocking मोनबाय call मोनबाय whistling मोनबाय dewdrops मोनबाय बेनो जाबाय दाना बेयाव जों full stop होनो हाबाय जोबबाय नालाय Number 3 match the words which are similar in meaning मा होनदों 3 नम्बराव गोरोबहोनांगौ समान ओंथि बे मोनसे ओंथिखौनो माने ओंथि एसे गोरोबनाय ओंथिजों जोङो गोरोबहोनांगौ बेखौ बोनानै we माने जोंहा नोगोद फिसाखौ बुङो ना बे टाइनियाबो नोगोद फिसाखौनो बुङो बेखायनो जोङो we जों टाइनिजों ओरै बोनांसिगोन we माने जोंहा टाइनि we खौ मा बुङो टाइनियाबो बेखौनो बुजायो we आ नोगोद फिसाखौ बुङो टाइनियाबो नोगोद फिसाखौ बुङो listen माने खोनासंनाय hear मानेबो खोनासंनाय listen माने ध्यान होनानै नोंनि फोरोंगिरिफोरखौ खोनासंनायखौ listen होनो hear माने खोनानायखौ बुङो दा एसे समान नालाय बेखायनो बिसोर मोननैजों होनांगौ look माने नायहरनाय सोरखौबा नायनाय बा watch मानेबो नायनाय बे मोननैजों मोनसेयानो watchआ जाहैबाय नों टिभिफ्राव सिनेमा नायोबा बे watch जायो बल खेलफोर नायोबा बे माबा जायो watch जायो lookआ जाहैबाय नोङो सोरखौबा नायहरनाय बा मानसिफोरखौ नायनाय बिदि आरो जायखिजाया जिनिसखौ नायनाय फरेस्टआ जाहैबाय जंगल फरेस्ट माने हाग्रा बारिखौ जों बुङो जंगलाबो हाग्रा बारिखौ बुङो बे समान कल माने गाबज्रिहरनाय क्राइ माने गाबनाय आरो गाबज्रिहरनाय एसे समान बेखायनो बिसोर मोननैजों गोरोबबाय work in groups जयै खामानि मावनांगौनो जयै बेखौ लोगो नांनानै जोङो बेखौ लांदां जायगाफोरखौ सुफुंनांगौ fill in the gaps and complete the poem बे लांदां जायगायाव आबुं खालामनांगौ नै एन्सारा बे नैबे बाक्सआव होखाबाय बे बाक्सनिफ्राय सायख'नानै जों बेयाव एन्सारखौ लिरनांगौ and complete the poemखौ आबुं खालामनांगौ some words are given below माखासे सोदोबफ्रा गाहायाव होनाय दङ होनना बुंदों some words are given below माखासे सोदोबफ्रा गाहायाव होनाय दङ बे गाहायाव मा सोदोब होनाय दङ TWO2 LITTLE little EYESITEN ONE1 MOUTH mouth NIGHT night BRIGHT bright 2 आ जाहैबाय मोननै लिटिल माने एसेल'खौनो आइस आ जाहैबाय मेगन 10 आ जाहैबाय जिखौ जों बुङो 1 आ जाहैबाय से माउथ आ जाहैबाय खुगाखौ जों बुङो नाइट आ जाहैबाय मोनाबिलि ओमफ्राय ब्राइट आ जाहैबाय गोजोन 10 little fingers होनना जोंहा खन्थाइ दं ना मोनसे 10 TEN 10 little fingers
10 little बेयाव little फैगोन little दंना गैया नै LITT little toes जोंहा fingers आसिफ्रा गासिबो बेसेबां थायो 10था बेनिफ्राय आथिंनि आसियाबो जोंहा 10था थायो जोंहा मा दङनो 10 little fingers आसिनि आखाइनि आसिया 10था दङ फिसा फिसानो होनना बुंदों आथिंनि आसियाबो 10था दङ फिसा फिसा little माने बेनिफ्राय ears खौ बुंदों खोमाया बेसेबां दङ 2 दंना गैया नैबे 2आ फैगोन बेयाव TWO 2 little ears and little nose NOS गन्थंखौ बुंदों गन्थंआ बेसेबां थायोमोनलाय 1 मोनसेल' थायो मानसिनाव so 1 लिरनांगोन बेयाव जों 1 little nose बेनिफ्राय 2 little that shine so bright 2 little माने shine माने जोङो माया जोंहा मेगनासो जोङो होमबा बेखौ eyes होनांसिगोन 2 little eyes आ जोंहा मोननै थायोना then shine so bright खौ नांगोन गोजों जोङो मेगना BRIGHT bright बेनिफ्राय बेयाव मा दङ and 1 little mouth माने खुगा मोनसे दङ होनना बुंदों बेनिफ्राय to kiss mother good night बिमाखौ जोङो good night होननानै खुलुमनानै गालांनो थाखाय जोंहा खुगा मोनसे दङ होननानै बुंदों दा बेखौ जोङो फरायनांगौ बोरै फरायगोन जोङो 10 little fingers 10 little toes 2 little ears and 1 little nose 2 little eyes that shine so bright and 1 little mouth to kiss mother good night नै बिमाया गथ'खौ गुड नाइट होननानै उन्दुनो दोनलांबाय